हासार दांनो थाखाय ग्लाभ्स गानबाय आखाइजों दांजायाना मा मा जायो जोङो बेखायनो ग्लाभ्स गानबाय मोजां थागोन ना बाय लोगोफोर जोङो दा खामानिखौ मावखांजोब्बाय दसे सम ओरैनो थास्लायस्लाय जोङो मावदोंमोन दिनैहायसो जोङो फोसाबबाय एसे हासार होफिनबाय हा होफिनबाय ओमफ्राय एसे हाखौ एग्लुंफिननानै गायफिनबाय आरोना ओमफ्राय माखासे दंखायोमोन बाराद्रायबो गैया थाबाबो एसेल' दङ आं बायफिननांगौसो आरो बेखिनियानोसै लोगोफोर ओरैनो टाइम पास आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय